हाय लोगोफोर, गासैनिसिमबो बरायनो जासिहरनाय थाबाय। लामायाव दसे बेरायनो थांनो लोगोफोर, अखा गारथ'बाय। दसे जिरायना थाबाय थानो, लामासिम दसे हारसिंनो बेरायहैनोसै। बोथोरानो खोमसि जाफिनबोबाय, सान्दुं दसे दुंनाया अखा हाफिनसिगोन। जोमै खोमसि जाबलायदों। हारसिंनो दसे बेरायलांबायबायलां। थान्दा बेरायनो मोजां जादों आरो बोथोरालाय। हाखराव गारि हाबदों, ओइनो हाखर वाटार साप्लाइनि दै जावनायनि हाखर दंमोन, बेयाव हा खोनाय गुरै जादोंना, बेयाव साखाया हाबलांदों। नायनो थांनि र'। नाथुर गुरनो मोजां जानाय नंला लोगोफोर, नङाबा बिराद नाथुर मोनोमोन। दा नाथुर गुरनो मोजां जानाय नंला, दैया देरबायना, हनै गिदिरथार जादों। अखा हाबावबाय लोगोफोर, नै अखा थाइफ्रिबावबाय नै। हारसिंनो बिराद बेरायबाय आङो, बेरायनो होनना ओंखारलांबाय, गारि नांथानाय नुहैबाय, बिनिफ्राय फैनानै दैखौ नायफैफिनबाय, हारसिंनो बेरायसोबाय आङो लामा लामा। दायो न'आव थांबाय थानोसै आं, अखाबो हाबाय। बिदिनो अखा हालाय सान्दुं दुंलाय एखनबा बार बारलाय जागासिनो। दायो न'आव थांबाय थानोसै आङो। बिराद जुब जुब हाबाय अखाया, खारबो खारबोसो मोनफैबाय आङो दैमानिफ्राय लोगोफोर। न' मोनफैबायबो, होबाय हानाया। अखा हानानै खारबो खारबो न' मोनफैबाय आङो दायो। बाथ' दंमोन नामासैलाय फिसिनाय, आंबो बाथ'गासिनो नै। बाथ'जोंनो दसे गेलेनोसै आं। हाय लोगोफोर होनदो, हाय लोगोफोर होन, ओइनो हाय लोगोफोर होन। चिकेन ललिपप जानोसै जोंहा दिनै, अखा बोथोरनि संगासिनो नै। A few moments later. खत्म, बाय बाय, टाटा, गुड बाय, गया।